जों आगान सुरदों बेनो जाबाय मुंख्लंफोरनो मान बावनाय आरो बे मुंख्लंफोरनो मान बावनो थाखाय जोङो थि खालामखाना दोननाय जोंनि आलासि नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मानव गेदेर बिपुल हाज'वारि आरो मुस्रि सनान्त बर' लेङाइ आफादगिरि नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नलबारि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां जों साथामखौबो जयैनो गिबियावनो बरायग्रोना लानाय जाबाय। आरो रंजालिसिम मोनसे खावलायनाय जा बिथां आलारि बाथि फोजोंना बिबार बावनाय लोगो लोगो आरजखौ खनबाय थागोन आङो गासै आफादगिरि साथामखौबो बिबार बावनो थाखाय खावलायबाय। बिबार बावनो थाखाय आलारि बाथि फोजोंगोन आलारि बाथिखौ फोजोंगोन बेखौ फोजोंदो जोंनि एसे मावनानै गोनो गोथो जाबाय दं।
bibar जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों दिखुनि बिथांखौबो आङो बिबार बावनो खावलायबाय लोगोसे प्रफुल्ल साफारि आफादगिरि मुङाबोला आफादगिरि गासैखौबो साफा साफाय बिबार बावनो थाखाय मोननांगौ आफादगिरि जानाय आफादगिरि बिबानगिरि आरो फरायसा आफादनि गासै बिबानगिरि खौसेथि बर' थुनलाइ आफादनि गासै बिबानगिरि जोंनि फरायसा सनजों लोब्बा हाबाफारियाव बिबार बावनो थाखाय आरो